देवरगाव समष्टिनिफ्राय माने रावहाबो क्षमता गैया हाग्रामा महिलारिजों कन्टेस्ट खालामनायनि क्षमतायानो गैखाया किन्तु ओरैनो रायजोखौ माने ओरैनो बुवा बा माखासे माने माबा खालामनो थाखाय सावगारि दिन्थिनो थाखाय माने खाम्फा बरगयारिया बेवहाय गेलेनायखौसो जों मोनथिनो हादों आरोखि जेनेबा हाग्रामाया माने जेबो गैखाला बेयो जेनखासिगोन बे सरकार बानायनो हाया होननानै रायजो राजानि खाथियाव मेसेज हगारनो थाखायल' माने बेवहाय गेलेनो ओंखारनाय बायदि जों नुदों आरोखि हाग्रामा महिलारिखौथ' रावबो फेजेननो हाखाया फेजेननो हाया जे बे जेरावखि माने इलेक्सन गेलेया मानो बे देरहाखायो जेरावबो प्रत्येक समस्थियाव माने हाग्रामा महिलारिखौनो लुबैयो माने मोननै समस्थियाव बे गेलेमालाय मा जानो बेहा गावनि समस्थियावनो मानसियानो गैला बिनि समस्थिनि रायजो राजायानो हाग्रामा महिलारिखौ इनभाइट खालामनानै लांबाय गेलेनो थाखाय खावलायनानै लांबाय उफाय गैयैयाव हाग्रामा महिलारिया गेलेनांबाय रायजो राजानो एखेबारे अनुरद खालामनानै लांथारबाय दा बिनिफ्राय मा प्रमान जायो जों बयबो मोजां मोनोमोन जों बयबो बेखौ माने मोजां मानसि हिसाबै लायोमोन खिन्थु माखासे षड़यन्त्र बिथांमोना खालामदों माने पार्टिखौ ज' खालामनायनि नामाव माने मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो जे खाम्फा बरगयारियासो चिफ जानांगौ होननानै बे सम्भब नङा रायजो राजाया बेखौ मानिया बे हिसाबैनो माने बेवहाय माने जोङो दुखु मोनदों आरो बेखौ जोङो एसे निन्दिनाय जादों बेवहायनो बियो माने लाजिनानै ना रागा जोंनानै थांखो जों मिथिया देरहाखाया बे माने चिरांनि माबाफ्रानो कर्मिफ्रानो लिडारफ्रानो फैबाय जोंनाव जों बेसेबां जेननायखौ लाबावनो होननानै बुंफैदों बेसाराफोर आफसुस खालामफैदों नोंथांमोना सिन्था खालामदो होननानै बुंफैदों पार्टिनि मानसियानो जाय माने पार्टिनि दैदेनगिरिफ्रा खाम्फा बरगयारिनि थाखाय एथ' दिन खामानि मावबोदों एमपिआवबो जेनबाय बिनिफ्राय खाम्फा गावनि MCLA गेलेनायावबो जेनबाय होमबा बे माबाया बिनि समष्टिनि लिडारफ्रा माबा खालामा नामा लाजिनाय मोनदों खनले जेनबाय गावसोरनि लिडारशिपआ बेवहाय खामानि होआखिसै बेखौ साननानै बिथांमोना फैनानै बुंफैदों आरोखि आंनाव बुंफैदों दा बे हिसाबैनो माने जोंहा बिथांमोना बिखाबायबो हाग्रामा सारखौनो जोंनि समष्टियाव हर होननानै बे हिसाबै हरनो बायद' जादों आरोखि